हेलो लोगोफोर बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय पर्बतजरा गामि दा बे पर्बतजरा गामियाबो मोनसे रेजिस्टारि क्लाब दं फोजौखां क्लाब दा बे फोजौखां क्लाबा बेबायदिनो मोनसे फुटबल खेला बादायलायनाय होनो नागिरगासिनो दङ बेबायदिनो ट्रफिजों लोगोसे मानि हरफानाय जागोन आरो बे मानिफ्रा बेसेबां जागोन आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो दङ दा जोङो मोनसे रायलायनाया बास्तब जाजोबखाबाय गासैबो थिक थक जाजोबखाबाय दा जोङो अनलि खेलाखौ मालानिफ्राय स्टार्ट खालामनाय जागोन एबा खय तारिखनिफ्राय होनाय जागोन दा आं बे डेटखौहाय नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि दारैहाय खोन्थाहरनाय जागोन दा जोंना बेफोरबायदि फिल्ड फोसाबनाय एबा हाग्रा दानस्रांनायनि हाबाफारिया जागासिनो दङ आरो लोगोसे बेफोरबायदि हाखर हाला थानायफोरखौ जोङो एसे क्लिन खालामदों फबदों दा जोङो बेफोरबायदि खामानिफोरखौ रायजोयैनो ओंखारनानैहाय मावगासिनो दङ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअनि दारैनो नुलांजोबगोन जोङो खेलाखौ एसे गिदिरैनो होनो थाखाय प्लानिं लादों आरो बेजों लोगोसे जोङो जेसेबांनाखि इन्टेलेक्चुवेल डेटाफोर बेफोरखौबो जोङो लिंहरनाय जागोन आरो बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरखौथ' अलरेडि जों लिंहरखागोन स्टार्टिंनिफ्रायनो जोबजासे नोंथांमोना नुनो मोनगोन मोजां मोजां आर्टिस्टफोरखौ जों लिंहरखागोन दा जोंनि बेफोरबायदि फिल्ड फोसाबनायनि हाबाफारिया दा सुरु जागासिनो दं आरो जोङो बेबायदिनो हाखर हालाफोरखौ बेबायदिनो फबगासिनो दङ जोङो फिल्डखौ समान खालामगासिनो दङ जोङो खेलाखौहाय सेप्तेम्बरनिफ्राय टारगेट लादों नाथाय डेटखौ आंनि चेनेलनि दारैनो मिथिखागोन आरो बेजों लोगोसे बेबायदिनो गोबांथार खेला गेलेगिरि गोसो गुदुं प्लेयार्सफ्रा कन्टेक्ट खालामहरनो हागोन आङो गाहायाव नाम्बारखौ होना होगोन बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरब्लानो लानो मोनगोन जाहाथे रेजिस्टारि क्लाब जानांगोन आरो जोङो दा बेफोरबायदि हाखर हालाफोरखौ जों फबगासिनो दङ दा बेफोरबायदि हाखर हाला थानायफोरखौ जोङो खोनाय जादों नै नायनानै लादो जि जायगायावहाय दै थायोमोन बेफोरखौ जोङो खोनानै क्लिन खालामनाय जागोन समान खालामनाय जागोन दा नै मावगासिनो दङ बयबो रायजोफ्रानो गिदिर दा बेयाव एसे एसे दै थायोमोन दा बेखौ जों खोजोबनाय जाबाय दा जोङो रलार होनानै समान खालामनाय जागोन आरो बेजों लोगोसे ओरै साइड बामखौ एवनाय जादों जाहाथे फुटबल नायनो मोजां मोनगिरि बिथांमोना नायफैयोब्ला आरामसे जिरायनानै नायनो हायो आरो बेजों लोगोसे जोङो मेचिन होबावगोन बेखौहाय दा नै बेफोरबायदि मावगासिनो दङ आरो बयबो मावनायाव मुखुब नै इन्टारेस्ट लादों बयबो ओरैबायदि मावगासिनो दङ जोंनि माबाफोरने एसे बैसो जानायफोरनि टिमाव बिथाङानो केपार थायो बिराद डेन्जार इयो गोजौनिखौल' हमनो हायो गाहायनिखौ उन्दुनानै लाबो हमो आरो इयो नंगौ दा सुनिराम ओमफ्राय जोंना नैबे आदाया माबा आरो बेगदार लागाव लागाव फेस्ला लागाव हा बेनो जादों जाहैबाय जोंनि पर्बतजरा फोजौखां क्लाबनि रायजो राजाफोर बहुद बेबायदिनो पेरेन्टसनिबो क्लाबखौ हेफाजाब होयो बेबायदिनो क्लस जोङो बेबायदिनो मावो आरो ग्रिद ग्रिद बयबो दा बेफोरबायदि आरो नै ट्रेक्टरफोरजों रोगानानै होगासिनो दङ आरो माखासे ट्रेक्टरफोराबो लायगासिनो दङ आरो बेजों लोगोसे नै ओरैहाय आङो हाग्रा एवनायफोरखौ देखायगासिनो दङ नोंथांमोननोहाय नै बै लामाजों थानायफ्रालाय माथो आलसिया जाजोबखैसैलाय रायजोफोर अखाबो ख्रेब ख्रेब हाबाय थाबायना
माबोरै खालामना लायोमोन हान्दिलर बेरेखौनो दा जोंना बे बलखसा टेम्प्रमारि ओरैनो दाख्लै गायनायनिसोमोन दा जों गोदान गायजोबगोन आरो दा टेम्प्रमारि दाखाल जों गायनानै दोनथ'दोंमोन बे पस्टखौ दा जों गोदान गायजोबनाय जासिगोन आरो बेजों लोगोसे हाखर हालाफोरखौथ' फबगासिनो दंखायो प्लानिं दाथ' बल खेला होनोसै नालाय गोसोखौलाय मा मोनदों गोसोखौलाय मोजां मोनदों ओरैबायदि मोजां मोनदों दा आदसा एक्ट्रिसफोरबो नुनाय जाहैबाय ने बे आदैयासो फंबायसो एसे गारजेनसामै औ मोजां मोनदों दा मोजां मोनदों बाहायाबो औ आदसा दे खेला होलायगोन औ ओरैबायदि दुनियानि मानसि फैगोन औ दा एसेब्लाबोथ' गोसोआव इन्ट्रेस्ट मोनखागोन औ इन्ट्रेस्ट मोनगोन औ दे होमब्ला नायदो नै हाग्राफोरखौ बेफोरबायदि लाहार फाहार खालामजेनबाय आरो ओरैबायदि बे हाग्राफोरखौ क्लिन खालामजेनबाय दा जोङो फुल जोङो डिसिसन लाखाबाय बल खेलाखौ दा हाग्रा दानस्रांनायनि हाबाफारिया जागासिनो दं नै मावगासिनो दं नै आदामोनि गोसोफ्राव मा रोखोम मोनदों रा आदा मोजां मोनदों बल खेला होनायनि थाखाय जों दा खामानिखौ मावगासिनो दङ आदसा मोजां मोनदों औ गोसोखौ बिराद मोजां मोनदों ने मोजां मोनदों रायजोफ्रा लैहोर लैहोर ओंखारनानै दा जों जायगायावनो नुसिगोन आदसा दे मावबाय थादो आदा दा जोङो फिल्डफोराव बेफोरबायदि हाखर हाला थानायफोरखौ बेबायदि हाजों फबनाय जासिगोन जाहाथे समान जायो एबा गेलेगिरिफोरा बेबायदिनो दुखु मोनिफोरबायदि जोङो हाखर हालाफोरखौ ओरैबायदि समानै फबनानै होनाय जासिगोन नै दा जोङो फिल्डफोरखौहाय फुरा जोङो सुनानैहाय बानायगासिनो दङ आरो क्लिन जों बानायगोन ओरैबायदि स्पस्ट बानायजोबनो नाजागासिनो दं आरो दा नै बेफोरबायदि आरो ओरैजों सुजोबबाय दा आदसा दे औ जोंना ओरैबायदि गोसो गुदुं इन्टारेस्टिं बहुद रायजोफोर फैदों आरो